हेल' लोगोफोर गासिखौबो दिनै फुंबिलि समाव आंनि अननाय आरो मोजां मोननायजों बावहरनाय थालायबाय लोगोफोर दिनैहाय आं नोंसिनि सिगाङाव मा शेयार खालामलायनो होननानै नुजाथि फैलायबाय लोगोफोर आंनि फिसा इउटुबाव गासिखौबो बरायहरनाय थालायबाय गोसो गैबाबो गैयाबाबो फुल नायलांबाय थाबानो जाबाय दिनैहाय नोंसिनि सिगाङाव मा दिन्थिनो हायो मा दिन्थिनो हाया लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरोना सोरबाफोर गोदान फैयोबा लाइक खालाम आंबो नोंसोरखौ लाइक खालामहैगोन सान्दुङा बोरैबायसा गोसा आरोना ओमफ्राय नायलांलायदो आंनि साइज गैयि बाइस गैयि महर गैयि आनान गसाया दानानै हरनाय महरखौ इन्जय होनानै ओमफ्राय नै हिसान सोंगासिनो दं सान्दुं गोसायाव लामायाव नै दाखालिनि खुन्दुं थुननाय माखासे हिसाना सोंबाय आरोना ओमफ्राय नायदो खैखान्दाखौ आं दा खोन्थागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै रासोआव खायनानै सोबाय आरोना रासो खायग्रायाबो नै गनसो तेप्लिंआ ओंखाम जागासिनो नै मा ओंख्रि ओमफ्राय नै रासोआव सोखांजोबां जाना थाबाय ओमफ्राय बारा नङा आरोना गांबाल' लादों ओइ बारा गोलावबो नङा गांबा नालायथो ओमफ्राय नै एसे नांबावगौ माने गुवारा ओंखायनो खननैसो फिदिंहैबावबाय ओमफ्राय नै लोगोफोर सानजौफुनि संनाय गोनां जानायबाय नालाय संलायबाय आङो ओमफ्राय माने फुंनि खाजाखौनो जायासै आरोना जोङो आलु बाथोन ओमफ्राय नैयाव ना गोरलैजों मैथाजों बाथोन आरोना ओमफ्राय नैबे सारायाव मा दङ नै मानसि फिसाया माने आलु फ्राय जादों आरोना ओमफ्राय मैथाखौ जाया नालाय आलु फ्राय एवना होदो आयै सान्दुंआबो नै गोसाथार ओमफ्राय नै फोथारनिफ्राय ना मावा माखासे साहैनाय सेनखौ दिनैसो लाबोबाय आरोना नै दैबो गैला अखाबो गैला नायाबो नांला आरोना ओमफ्राय सेन गंनैखौ लाबोबाय अखाबो हानाय नंला खोमा ओमफ्राय दिनैहाय बन लाबोजायासै नै मैया लाबोनाय ओमफ्राय दाखालि लाबोनाय आरोना बेखिनि सुनानै जोबलायबाय नै बना सुबानो जोबो होननायसो औवा बनसोना ब्लाव ब्लावल' खालामबाय अरखिबो जाला माबो जाला इयु दाउआ इयाव मानै थायो आरोना नै दाउखिया इयावबो ओरैबायसा जेव जेव जाना दंलायो ओमफ्राय नै लोगोफोर खाला दालि लाबोबाय खाला दालिखौनो दा खारदै संनोसै ना गोरानाथ' दाखालिनानो दंखायो नालाय ओमफ्राय खारदै संनानै ना गोरानखौ होदलानानै होनोसै इनिफ्राय दालि लायनो थांनाय बाजैनो आङो पापर मोनसे लाफाबाय आरोना खाला दालिखौ खारै संना पापरखौ एवनोसै ओमफ्राय ना गोरान होनोसै ओमफ्राय जानोसै आरोना नै पापरा 20 थाखा दामनिसो जानोसै दिनै खाला दालिजों पापर आरो खारदै संबाबो दालिखौ एसे एवफ्रामनि आरोना थावजों एवफ्रामबासो एसे कट मोनजायो ओमफ्राय नै खारैया जगार लाखाबाय आङो दालि ओंख्रिखौ एसे एवफ्रामनानै खारै होनानै होनोसै खारै सारै जगार लाखाजोब्बाय आरोना सारायाबो दुंबाय आंना दालिखौ होनोसै आं ओमफ्राय नै दालिखौ एसे एवफ्रामग्रोनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो दैखौ होना होबाय ओमफ्राय खारैखौ होना होखानोसै आरोना गोदौबाय थाथोंसै
लोगोफोर नै आंना दालि खाला दालि खारदै संनाया माने दालिया रुइबायबो इनिफ्राय आं सागंबो साबाय आरोना ओमफ्राय दा आं ना गोरानखौ होनो भाबिदों आरोना नै एसे स्र'निसै ओमफ्राय ना गोरानखौ होनोसै ओमफ्राय खाला दालियाव संनोसै आरोना लोगोफोर हिट जागोन ना जाया नै ना गोरानजों खाला दालिजों जानो लोगोफ्रा गोथाव मोनो ना मोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय खाला दालिजों ना गोरान खारदै ओंख्रिखौ आं हले गोथाव मोनजायो आरोना सालानि नाबाथाय गोथाव मोनजाया खाला दालिखौ ओमफ्राय न'नि लकेल ना गोरानजों जाबाथाय खाला दालिखौ ओरैबायसा गोथाव मोनजायो आरोना लोगोफोर जानोसै दिनै खाला दालिजों ना गोरानजों खारदै गोबाब लोगोफोर मोनबाय आंना दा आं खांनोसै इनिफ्राय आङो दा पापरखौ एवनोसै आरोना लोगोफोर आं पापर एवनायखौ नोंसोरनो खोन्थिबाय थाला आरोना माने आंना भिडिअ'आबो एसे लावद्रायबाय ओंखायनो आङो दा ओंख्रिखौल' खांसै ओमफ्राय पापरखौ एवनोसै नैबे साराय फिसायावनो एवनोसै आं